गोबां बोसोर इउ.एन. जोंनि बड'फा इउ.एन. ब्रह्म जोनोम जानायनि आगोलनिफ्रायबो बर'फ्रा गोबां धरननि सोमावसारबोदों। नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि जि आदब आरो जि उद्देश्य, बियो आगोलफोरनिफ्राय कमप्लिटलि आलादा आरो बिथांनि जि नाजानाय, बिथांनि जि जाथिनि थाखाय खोथा बुंनाय, मावनाय, बेफोरनि दारैहाय जोंनि हारिया सेथना फैदों। जोंनि राजनैतिक अधिकार, जोंनि रांखान्थि अधिकार, जोंनि सांबिधानिक अधिकार, जोंनि समाजिक अधिकारफोरनि सायाव जोंहा सेथना फैदों। आरो बेखौ लानानैनो यां जेनेरेसना दिनैहाय हारिखौ मोनसे गिदिर हारि दाफुंनायनि हाबाफारि लानानै खामानि मावनो हादों। आरो बिथांनि सेस्थायावनो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जिबन गारनानैब्लाबो जाथि सिबिनायनि मोनसे साहसआ फैदों। दा जायनि थाखाय दिनै बर' हारिया बुहुमाव मिथिजानाय मोनसे हारि जादों। आरो बिथांखौ हारि हिसाबै जोङो बड'फा नाम होनानै दिनै जोङो सिबियो आरो मानियो। आरो बेखौ नेसनेल लेभेलाव लांनो थाखाय सेस्था खालामबाय थानाय जादों। जोंनि भारतनि गुबुन गुबुन हारिनि, गुबुन गुबुन ओनसोलनि मानसिफ्राबो बड'फाया माबायदि मानसिमोन, बिनि इडिअल'जि आरो फिल'सफिया मामोन इण्डियान पलिटिकेल कन्टेक्स्टआव, दा बेफोरखौ मिथिहोनो नाजाबोनाय थानाय जादों। डाउन ट्रडेन, गोग्लैसोनानै थानाय हारिफोरनि थाखाय बिथांनि फोरोंनाय, बिथांनि मावनाया खालि बर' जाथियावल' गोहोम खोख्लैयाखै, प्रिथिबिनि मोनफ्रोमबो गोग्लैसोनाय हारिनि थाखाय गोहोम बेहाय दङ। दा बेफोरनि सायाव सावरायलायनायनि गेजेरजों भारत सरकारखौ दिनैहाय, दिनैनि सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जि इउपिपिएल सरकार दा सोलिगासिनो दं बिटिसिआव, बिथांमोननि नाजानायाव दिनै गमामायै भारत सरकारा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एसे आरोबाव साबसिन मान सन्मान होनो थाखाय दिनै जोंनि देशनि राजधानि दिल्लीयाव मोनसे लामाखौ बड'फानि नामावहाय दिनै नामाकरन खालामनायनि थिग खालामनाय जादों। आरो नै बावैसो आधा घन्टासोनि उनावनो जोंनि न'खर मन्थ्रिया फैनानै बेखौ मावफुंगोन। बे जोंनि थाखाय गिदिरथार मोनसे देरहानाय। आरो गमामायै हारि हिसाबै दिनैहाय जोङो खालि आसामावल' नङा, नर्थ इस्टआवल' नङा, सारा भारतआव, सारा प्रिथिबियाव मिथिजानाय जागोन। आरो जोङो गौरब, जोंनि बर' फिसा जानानै दिल्ली बायदियावबो जे जोंनि सोरबा सासे बेक्तिया जोंनि दैदेनगिरिनि नामाव जे देशनि दैदेनगिरिफ्रा बेखौ सन्मान होदों, बे जाबाय बिराद गिदिर खोथा। आङो प्रमद बर'नो बिनि थाखाय धन्यबाद होयो आरो बिटिसिनि सरकारनि दैदेनगिरिफोरनो आं धन्यबाद होयो। आरो जोंनि न'खर मन्थ्रि आरो प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, गासिबनोबो आं धन्यबाद होयो। जों लोगोसेनो दोंसे लामा दङ बेयाव। आं इतिमধ্যे बुंबाय जे उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो जोंनि सासे सोमावसारारि बेक्ति हिसाबैल' जों दोनाखै। हारि हिसाबै बिथांनि सेस्थायावनो जोंहा जोंनि समग्र मोनथायनि सायाव जोङो सेथना फैदों। आरो बिथांनि फोरोंनाय बादिनो जोङो साहस लानानै खामानि मावनानै दिनैहाय बिटिसि दाफुंजादों, बिटिआर दाफुंजादों, जायाव थानानै जोंनि हारि दानायनि मोनसे बिथाया जोङो खालामनानै लानो हादों। दा बेखौ सम सम गोबां मानसिफ्रा गोबां धरननि आख्या होयो, माने गोबां धरननि खोथा बुङो। सोरबाबा उग्रपन्थिबो बुंनो नागिरो। बिथांनि जे आन्दलन खालामदों, बिनि माबा हिसाबै उनावहाय माने उग्रपन्थनि जोनोम जादों, बेनो सृष्टि खालामलांनाय जादों, बे रोखोमबो खोथा बुंनो नागिरो। नाथाय बे नङा। बिथाङा जि खामानि मावदों, बिथांनि जि बोसोन मोनथायनि सायाव, बे सारा प्रिथिबियाव जेसेबां गोग्लैसोनानै थानाय गोरिब दुखिया, लेखा रोङै जाथि गस्थिफोर दङ, बिसोरनि थाखायनो बुंनाय जादों। आरो बेफोरखौ नुनानैनो आसामनि मानसिफ्राबो दिनैहाय, जुदिअबा जोंहा गोबां कन्ट्राडिक्सन दङमोन, दन्द' दंलायलायोमोन, लासैनो आसामनि दैदेनगिरिफ्राबो बेखौ बुजिनो हादों। बेनिखायनो दानि सरखारनि दिनावनो आरो सासे बर' फिसायानो जुदि बे रोखोम रेसपेक्ट मोनबायब्ला, सनमान मोनबायब्ला आरो बेखौ जुदि होलायलायबायब्ला, अब्ला जोंनि गेजेराव जाथियारि जि मोनसा मोनसि मोनलायनाय, बेफोरबो लासैनो गोमालांगोन। जोंनि गेजेराव बिदा फंबाय अनलायनाय, बिस्वास खालामलायनाया फैगोन।